शर्ट साइटेड आरो गुसुं सिन्तानि जायफोरा भिजनारि लिडार नङा, जायफोरनियाव आदर्श आरो बेबायदि प्रिन्सिपल आइडियोलॉजी गैया, बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बर' हारियाव आरो गुबुन मोनसे आफाद दानायनि मोनसे कुचकावाज खालामबाय थानायखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो खोनानानै जों गोथौयै दुखु मोन्दों आरो आं सोंखारिदोंबो आरो जायफोरा बे हाबाफारिखौ मावनो थाखाय लिड लादों बिथांमोनखौ आङो अपेनलि आपिल खालामदों, खावलायदों जे बिथांमोना बेबायदि डिभिसिभ मोनसे सिन्ता, गावस्रा होनाय, जातियाव डिसइउनिटि लाबोनाय, जातिखौ माने गावस्रा गावस्रि गुलाय गुजाय बा हिंसा हिंसि खालामनायनि जि मोनसे थासारि लाबोनो नागिरदों बिनिफ्राय जानगाराव था। नोंथांमोना गुबुन गुबुन आफाद दानो हायो, किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि आफाद, फरायसा आफाद। बे आफादाव गोबां बिबानगिरिफ्रा खामानि मावबाय, दैदेनगिरिफ्रा खामानि मावबाय। उनाव इयुन जेनेरेशना, इयुन जोलैया बे आफादाव थानानै खामानि मावगोन। जाय आफादाव बड'फाया दैदेनलांबाय, जाय आफादखौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया दैदेनबाय, जाय आफादखौ बानेश्वर बसुमतारी, कनकेश्वर नार्जारी बिथांमोना दैदेनबाय, जाय आफादखौ इउजि ब्रह्म, सोमला बसुमतारी बा रबिराम नार्जारी, प्रमद बर', अरुनगोरा नार्जारी मोनहा दैदेनबाय। बे आफाद बायदि बे आफादखौ फेर फाथिनानै जुजिनानै बेखौ गावस्रांहोनायनि मेन्टेलिटिजों बा बेखौ दुर्बल खालामनायनि मेन्टेलिटिजों जे मोनसे माने शर्ट साइटेड सिन्ताजों गावनि स्वार्थनि थाखाय बा राजनितिक मुलाम्फानि थाखाय दानो नागिरदों, बे मालाबाबो मोजां नङा। आं बेखायनो अपेनलि आपिल खालामदों, बर' माहारिया कनसियास जानांगौ, हारिनि साफ्रोमबो गोरों आरो गोख्रों सानसुमै बेक्तिफ्रा गसंथानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्चलिक, जिल्ला, मिरु, जोंनि इउनिट कमिटि, स्टेट कमिटि, इउनिभार्सिटि कमिटि साफ्रोमबो दिनैनि समनि यां जेनेरेशना बेबायदि मोनसे गिलु बालु जि कनस्पिरेसि बेयाव बयबो गसंथानांगौ आरो जायफोर फर्सआ बे हाबाफारिखौ लादों बिथांमोनाबो बुजिनायनि प्रयजन दङ होननानै आं सानो आरो बेखायनो जों मालाबाबो लुबैया बर' हारियाव आरो एनादार बेबायदि जि मोनसे अबजेक्टिभ लानानै बिथांमोना गावसोरनि स्वार्थनि थाखाय खालामनो नागिरदों। बे भेरि माच आनफर्चुनेट।